YouTube channel जोंनि बिगेल channel नोंथांमोनखौ बर' होनाय जाबाय ओमफ्राय जोंना भिडिअ'आनो जाबाय सनियानि सरप्राइज दिन्थिनो नागिरदों आं नोंथांमोननो दैयानो बुंजासे दङ नै दैया ओमफ्राय बेखौ बडि बानायगोन सनियाया लकेल बडि फैबायबो बिथांजोआ लोगोफोर आंना बडिया मिनी बडी को नायदो नोंथांमोना माबायदि जायो लकेल बडिया माबायदि जायो One, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Local body आरो अन्थाइखौ थिखोबावबाय local body सनिया नोंथांमोना नायनो हागोन माबादि खालामदों बडिखौ आरो दा सिंगेल बाल्थिंखौ थिखोसिगोन सनियाया गाहायाव दोनना सनिया आलग तरीकेन लांबाय बेखौ लांसिगोन दा बे आलग तरीकेनि खर'आव फोनांगोन बेखौ सनियाया फोनांबाय नै बिनि उनाव बुकडाउन खालामगोन बिथांजोआ दा बियो बेबायदिसो बुकडाउन खालामगोन सौनाय बायदि लानानै स्टार्ट नाउ लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों सनियानि बडि खालामनायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थानो हागोन ओमफ्राय सनिया माबा मोनसे होनदों लोगोफोर आंनि बडिया माबायदि जादों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लिरनानै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर एन्ड कमेन्ट बक्सआव मोजां जादोंना जायाखै माबायदि जादों आरो साबसिन जादों होनबा आरो साबसिननिफ्राय साबसिन बानायबावगोन लोगोफोर स' बिदिनो जोंनि सपोर्ट खालामबाय था लोगोफोर बिदिनो जों गोदान भिडिअ लाबोबाय थागोन एन्ड गिदिर बडि नुबावगोन लोगोफोर दे खालाम बडिया दासिमसोमोन भिडिअ लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा सनियानि बडिखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दासिमसोमोन भिडिअआ